खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 आगस्ट बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गिदिर खैफोद फैनो हागौ, सानबाबो सानख'हायै जागोन। वृष राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय सोरजोंबा जगाजग खालामनांनो हागौ, गोसोआ उसुखुथु जागोन। मिथुन राशि। सुथुरखौ फोजोबस्रांनो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। साननायफ्रा दिनै फैमाल जानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। माबा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ, मोनसे जायगायावनो दिदोमै थाथेरनो मोनै जागोन। कन्या राशि। मावनो थांखि लानायाव गोहो बोलोनि गोनांथि जागोन, गोसोखौ धैर्य हमना थानाया गाहाम। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावनानै गिखांबाय थानो हागौ, गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानाय खामानिया जाफुंगोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। सोरजोंबा लाजि फोनांजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मकर राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ, गोसोआव गोदान मिजिं सोमजिगोन। कुम्भ राशि। फिसानि जाफुंसारनायावनो बिफानि सुखुआ फैगोन, नखराव गोजोन थासारिया फैगोन। मीन राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो बांसावजानो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।